Katri to nusin spiritual and jin besak no suno kai to sapong katri to. Nai जों खरसा बर'फोरनि खायजा गांगा गायदों बिसोरबो बर' जों सानफुंजा गांगा आबो खालामनानै सिउ जोंनि लाइफआव गोबां मा पास लाइफआव गायदों जेबो खुंजागौ पास लाइफआव जों गोबां मा जोंनि एक्सिडेन्ट इभेन जों थैथानानै सयदानो खा जखन जाथारदों जोंनाव बुथारनानै सखमनानै फायो एभ्रि टाइम जोंनि बिसिमाव अबाहाय नायदो गायदों जों सेफ गायदों अ सामसाफोर अरनसाव नुजागिया वेट फनजाव गायदों जोंनाव देलि हिंसाव देलि थैमानिसे गायदों जोंनाव खाथिरि दं खोनायो जोंनाव खाथिरि दं गायदों एभ्रि टाइम नेक्स्ट इयार साबसि आं बांसान खालायथिनाय दं एबा गारि चालुबाय आं एक्सिडेन्ट थुथायनाय दं गायदों खाथिरि दं ए आ साइमियाराव न आ साइमियाराव न फानो जों गायदों दै जों दंफांनि ते गायदों दै साइमानानै अनो जों नायनि आबानि बागै न सामु जों चिन्तानि प्रब्लेम फाइखौ जों गायदों जों सिनिबाय हायो इजराइल जों प्रब्लेम फाइखौ जों गायदों सिनो साइमिया उइबाव गायदों खाथिरि जों साइमाना इजराइल जेपुर बंथानि पासिफिकेशन जेपुर इजिप्ट बंनो रिफ्लिक दं पुरो बर' रेड सिवा बर' खसाय दं इका प्रब्लेम बुं जों गोबां मा हेबो बं प्रब्लेम अब्लाबो फायदों हेबा आ प्रब्लेम न इजराइल साइमान दं गायदों दिरिबाय गायदों नायदि अबाय चिन लाइफआव प्रब्लेम फाइखौ न प्रब्लेम चिन लाइफआव प्रब्लेम जों नुबै दं फानो प्रब्लेम नुबै दं फानो नुबानो बिसिखौ गायदों जों ब्लेसिं फायो गाहाम के बुझे प्रब्लेम जों आं नुबै दं दाबो फॉर एग्जांपल आं लुमै दं आं टेक लुमै दं खुङो फियाबा आ प्रब्लेम न गायदों दिलिभारि प्रब्लेम न फुनुबो गायदों जों फियाबो नुजाय खायबो गायदों जों फियो हालेलुया हालेलुया अरनो दिने आ नम किसा सानां मुसुङो बयदो उनखा अमनो बयदो बियाके फाइनखाय हिब्रु चैप्टर 10 verse 70 अमनो स गायदों क खनामातिसे बयदो फाइ हंखाय जों बाहायके बयदो फाइनायके जों बाहाय गायदों कोन जों बाइबेल पपरिया एबा जों गिर्जा फाया गायदों अर गोबां मेसेंजार जों 2 Peter 1:21-22 जों नुबो तामके गायदों कोन क बियासिम साइबन आबुनि बागिनो अर गोबां मा क सामा रनो जों खोनायांगा बाहायके जों बयदो फाइनायबा आबुनि बागिनो बयदो हुंखाय गायदों क खोनाव बासि फायो आबुनि बागिनो एक्टिभ जों गायदों क खोनानानै सिगां जों नांगौ जों बयदो होननानै आं बागिनो बयदो हुंखा अबसि बर' सामु गाहाम खालायो गायदों खाहाबे माया Room chapter 1 verse 17 Room chapter 3 verse 22 omno saw Hebrew chapter 11 verse 6 बयदो खालाय खरसबा गायदों खासे हाबे माया बर' सामु आगि समायखो जानोसिम सामु गाहाम खालायके गायदों खाहाबे माया बयदो खालायनो सिमसि नायदि सिनि सुंचक जों बर' बोथारै जों आइडलट्री जों टंसिदा दङै बर'नो थकायै बर'नो नासले जों सुंचक खालायो आमो नाखार जायो बयदो खालायके नाखार जायो फियाबा जिसु ख्रिस्टनो बयदो खालायके नाखार जायगा जन चैप्टर 3 verse 36 जिसु ख्रिस्टनो जे बयदो खालाया बंगा गायदों बाजाराव जि दं अ बयदो अमनो चिन बागै बेनिफिट जों गायदों क खनामान बिसिनि बयदो फायो गायदों क जों गिर्जा थाना नंगौ गायदों कोन जों डेली परिना नंगौ आं बागै जों गायदों आरो बयदो फायो जों सागनो मुसुंखै बयदो कराखै दं माया आं बासि जों गायदों गाहाम खालायो अ बयदो बबाहायके जों बेनिफिट खायो गाय अ बयदो सुरसे गायदों जों याफरमानि ज पास करिनि टुनि फाइ अ बयदो उनखा चिनि पेपर सायानो नाकारो ते अ बयदो बायसे गायदों बायसे गाहामनि जाव मथाय जाव फियाबा बयदो गुरै खेले ते नाकारो गुरै ते संसारा कोनफान नाकारो गुरै अ बयदो सि जिसु ख्रिस्टनो बयदो खालामो आं बिसिनो रिपेन अमनो बरक जों बाहानबोथिं बरक आसायै Room chapter 3 verse 23 जों जतन सुंचक खालायके गायदों जाथा बेयाव गायदों खायरुमा बाय देसे जों हायनो हाय गायदों थाखा आंनि बागैनो रिपेन नायदि रिपेन बो बाहायके रिपेन गायदों सुनो नायदिखाय Abraham bo sakni bo bin besano nasing me bo bihi khotoi bai bo nukung family khanya na bini nukung te deraka Noah faithful greatness angri negative no sino na tin highlight chene bo repen kha kai to bona yasa kha David bo ba no idol tri comment ha bo repen kha kai to bona hamza kha naidi